हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव गासैखौबो बराय हरनायजों लोगोसे आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ। गुवाहाटी इउनिभार्सिटियाव अफिसियेल नटिफिकेसन हगारबावदों बेनो जाहैबाय एग्जामनि जागोन आरो एग्जामा जाहैसिगोन 1 जुननिफ्रायनो जागोन आरो अनलाइन एग्जाम जागोन। नाथाय बे अफिसियेल नटिफिकेसना मा सेमिस्टारनि थाखाय फैदों आं नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ होगासिनो दङ दे लोगोफोर। बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायलांजोबदो आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामनो दाबाव। बेबायदिनो आपडेटखौ मोनबाय थागोन। दा जोङो फैनोसै अफिसियेल वेबसाइटआव जेब्ला फैगोन बेबायदि इन्टारफेस मोनगोन ओमफ्राय नोंथांमोना लेटेस्ट नटिफिकेसनाव नायनांगोन। दा बेवहाय मोननै दङ लेटेस्ट नटिफिकेसना। दा 17 मेआव फैनाया जाहैबाय बे MBA एडमिशन नटिस आरोना एक्सटेनसन खालामबाय। ओमफ्राय माब्लासिम खालामगोन जों अफिसियेल नटिफिकेसन नायगोन। आरो मोनसेया जाहैबाय गोदाना दिनै फैनाया M.Sc बाय'टेक्न'लजिनि थाखाय फैनाय फार्स्ट सेमिस्टार एग्जामिनेसन नटिस। दा जों बेवहाय जोङो भिउआव थांनोसै क्लिक खालामनोसै ओमफ्राय नायदो माब्लानिफ्राय एग्जामा जामारगोन आरो माब्रै जागोन। दा लोगोफोर बे जाबाय डिपार्टमेन्टआ बाय'टेक्न'लजिनि ओमफ्राय नायदोनि नटिसआ बेहाय दङ काइन्ड एटेनसन होनाय दङ M.Sc फार्स्ट सेमिस्टार स्टुडेन्टस ओमफ्राय M.Sc सेमिस्टार रिपिट बा बेटारमेन्ट स्टुडेन्टसनि आरो बियो। दा बेवहाय नायदिनै सिडिउलखौ नायदो नोंथांमोना जुनाव जागोन एग्जामा आरो माब्लानिफ्राय जागोन होनोबा 1 जुननिफ्राय जागोन आरो लास्टआ जाहैबाय 12आव जोबफैगोन। बेनिफ्राय बिथिंहाय पेपार नेम दङ पेपार टाइप दङ। दा बेहाय दङ नै नोंथांमोना नायदो नोंथांमोननि एग्जामा होनदों अनलि माने अनलाइन एग्जाम मड जागोन आरो अनलि एग्जामा अनलाइन जागोन। मानो होनोब्ला दानि प्रेजेन्ट सिटुएसन COVID-19 थाखाय नैबे SOPआ इसु खालामबाय जे नोंथांमोननि माने एग्जामा अनलि अनलाइन मड जागोन। ओमफ्राय बेनिफ्राय जों हमनो हायो नोंथांमोननि जायफोर UG लेभेलनि एग्जाम बेफोरबो माने अनलाइन जानायनि चान्स दङ। माने दायो अफलाइन जानायनि चान्स गैखाया नालाय अनलाइन कन्डाक्ट खालामगोन आरो SOPआ। दा बेनिखायनो गासैबो एग्जामा अनलाइन जानायनि चान्स दङ जों एसे नटिस खालामनो हायो। दा बेनो लोगोफोर बे जाबाय डिपार्टमेन्टआ बाय'टेक्न'लजिनि नोंथांमोना जायफोर M.Sc फार्स्ट सेमिस्टाराव खालामदोंमोन आरो लोगोसे सेमिस्टार रिपिट बेहाय बेटारमेन्ट दङ आरोना बिथांमोननि थाखायसो फैनाय बियो नटिसआ नोंथांमोना मिथिखाबाय। ओमफ्राय दा जोङो नायनोसै मोनसे नटिसखौ बेनो जाबाय MBA नि एडमिसन नटिस आरोना बे होनदों एक्सटेनसन खालामबाय नालाय नायदो माब्लासिम खालामगो अफिसियेल नटिफिकेसन जों बेहाय भिउआव थांनोसैलाय। दा बेनोसै लोगोफोर प्रेजेन्ट सिटुएसननि थाखाय बेखौबो एक्सटेनसन खालामबाय आप टु 31 मेसिम नै लोगोफोर नोंथांमोना बेहाय नुनो मोनदों 31 सिम आरोना नोंथांमोना जायफोर MBA खालामगोन बेनि नटिस आरो बियो। ओमफ्राय बेनि एडमिट कार्ड एन्ट्रेन्स एग्जामिनेसन बेफोरखौ उनावहाय नटिफिकेसन होगोन होनना बुंदों। नोंथांमोना जायफोर माने एडमिसनाव नोंथांमोना लानो हागोन आरो जेब्ला नोंथांमोना एन्ट्रेन्स पास जागोन बेफोरखौ आरो अफिसियेल नटिफिकेसन होबावगोन। मात्र बेवहाय MBA नि एन्ट्रेन्स एग्जामिनेसन माने नोंथांमोना एप्लाइ खालामदोंबा बिनि लास्ट डेटखौ बारायना होबाय 31 मेसिम। आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ। दा UG लेभेलनि दायो अफिसियेल नटिफिकेसन फैथ'वाखै जे नोंथांमोननि सेमिस्टारा माबोरै एग्जाम जामारगोन ना जामारा बेनि जेबो फैथ'वाखै गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय। जेब्ला मोनगोन ना आं नोंथांमोना अफिसियेल नटिफिकेसन होबावगोन। बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आपडेटखौ नायबाय थाबानो जाबाय। आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बेबायदि नोंथांमोनाहाय आपडेटखौ मोनबाय थागोन।